नंमारगौ दे जमुना आब'नि गोसोथोनाया मासे साइसमार बिराद फसायदों आं माबा एकदम किउटथार मिनिनायफोरा माथो होनायफोरा एकदम अन्थाव-बाथावथार आंनोसो बेफोरबायदि बयफ्रेन्ड नांगौमोन नाथाय दा आं अबाव मोनगोन मालायबा जमुना आब'नानो भाग्य मोजांलै आगोल जा जाना थांबाय नाथाय हाबानि उनावथ' मालाय मोजां जागोन ना बिनि संसारा मानो होनबा दिदोम गुमाया ओरैबायदि मोजां नुनायावबो मोजां गियानफोराबो मोजां बायदि मोनदों आङो माने जोबोद फसायदों आंनोबो सासे नांगौमोन बेफोरबायदि मानोबा माबा गुमैखौनो गोसोखांफ्लांबाय थाबाय आङो मानसियानो किउटथारना बेनिखायनो बेजों रायज्लायनायफोरखौ बेयो आंनो माथो होनायफोरखौ बिराद गोसोखांबाय दङ नापे ओइ नापे औ आयु मा सानबाय दङ नोङो जेबो सानाखै आब' ए नंगौ थुदो जोंहा थास' आथिं खाहैनोसै थास' आथिं औ दायो फानहैनांगोन ना बेलासे औ ओमफ्राय मानसियाबो नुदों आङो आरो हेलांसिबो नुदों बेखौबो खानोसै जेनथेन 200 मोनबाबो फाननानै सानथाम सानब्रैसिम जानो हागोन आरोना जोङो माने एसेबो सोलिनांसिगोन आरो औ आब' आं फंसे बाथ्रा बुंनि दे बुं आब' नों जोबोद भाग्य गोनां मानसि दे माने भाग्य गोनां मानसि मानो बुंदों आं मिथिगौ ना नों ओरैबायदि मोजां गुमै मोनदों जोबोद मोजां दे गुमैया रायज्लायनायफोराबो जोबोद मोजां आरो नुनायावबो जोबोद हेन्डसाम किउटथार आं खिन्थु जोबोद मोजां नुदों एसबा नंमारगौ ना हेन्डसाम नुमारदों आरो नोङो औ बुंनो नाङा आब' आंनोबो दिदोम गुमै बायदि सासे हेन्डसाम किउट समझदार हौवा नांगौमोनहाय इस जागोन दे नोंनि गुमैयानो नोङो नागिरना होगोन गावबायसि खिन्थाबानो जाबाय गुमैनो आंनोबो बयफ्रेन्ड नांसिगौमोनलै आब' बयफ्रेन्ड थाबाथाय गोसोफोरखौबो एसे मोजां मोनगोन बिसोरजों रायज्लायबाय थाबाथाय थांखांनाय बाथ्राफोरखौ एसे बावगोन औ नापे बयफ्रेन्ड थाबा रायज्लायबाय थाबाथाय एसे बावमारो बेनोथ' आंनोबो नांगौमोन आब' दा नोंसोरनि रायज्लायनायखौनो बेसे खोनाबाय थानो हा आंनोबोथ' नांगौ ना जागोन दे जागोन आं नागिरनो होगोन थुदो थांसै नापे र' आं मना लायनि दे थां थास' आथिं खानो थांनो बादोंमोन आं नाथाय दा थाङाबाबो जाया मायबा नङा मायबा मोनसेबाबोथ' मावना जानांसिगोन आइबो गैला आफाबो गैला रावबो गैला जमुना आब' थानायखायसो जमुना आब' गैयामोनबा आंहा मा जागौमोन हारसिंनो सिउना थागौमोन आं आरो मा मावना जागौमोन आंहाथ' रावबो बयफ्रेन्डबो गैया माबायदि थागौमोन आङो आइयाबोथ' जेलनिफ्राय गनो जायाखै नेथ' खमसे खम 10 बोसोरसो दंबावो खोमा 10 बोसोर नङाबाबो 5 बोसोरसो आयै नोंखौ जोबोद गोसोखाङो आं आरो आफाखौबो गोसोखाङो गदायबाबो मानोना बियो जोंफोरखौ गदायबाबो अनोमोन आदाखौबो गोसोखाङो नाथाय आदा नों आंखौ बेफोरबायदि खालामनाङामोन नोंखौ एथ' गाज्रि सानाखैमोन आं आदा बेफोरबायदि जानाङाथ' आदा बिजामादैनि न'आव थानानै माथो मोजांसो मोनग्रा जालांबाय आङो फार्स्ट टाइमावलाय फैनोनो बादोंमोन आङो न'खौ नागारनानै नाथाय दालाय माथो थादाव मोजांसो मोनग्रा जाबाय गोथावबो मोनजाबाय थायो सानफ्रोमबो नायै बेदरै बिथिंजाय साहाजोंबो मा मेथाइ जानो जाबाय था न'आव थानायावसो जेबो मोनजायाखैमोन आरो आंना बिजामादैया गुबुनफोरनि बायदि नङा आंखौ जोबोद अनो माबा मोनसे जानो लुबैबानो होफैयो आंथ' दा न'आव थांनोसो बाग्रा जाबाय बेयाव थानानैनो मोजां मोनलांग्रा जाबाय आंना जुदि फिसाजोआबो थानायमोनबा बेसेदि मोजां जागौमोन माथो बुंबावनो आरो पापिफोरखौ बियानि ओंखाम संहोलांनोसै ना मायो औ बियानि ओंखाम संनोसै आङो ओमफ्राय बियानि नोङो मुलि जानो गोनांखौ जाबायना जायाखै ए बावदोंसोमोन आङो नों बुंनायखायसो जा बियानि हे जा बिदिबा बोरै जानो आङो मुलिखौ लाबोना होफैनि दे अबाव दङ मुलिया आंनि टेबोल सायावनो दङ बियानि दे होमबा नोङो लायनोबालाय लाय डक्टरा मुलि होनायफोरखौ जाजोबनांगौ बियानि कर्सफोरखौ फोजोबजोबनांगौ होमबासो हामो औ बेनोथ' थां होमबालाय आङो माइरंखौ सुनि होमबालाय आयौ बियानि नाङा दे आं हागोन आं सुगोन थां नोङो जिराय थां दे होमबालाय माथो ओंख्रि संगोन बियानि बिजामादैया लकेल दाउ लाबोदोंहाय बेखौनो अनलाजों संना होनसै आङो ए दे सं गोथावै सं आंबो जानो लुबैसोदों बेदरखौथ' अरनोनो हाला जाबाय लकेल दाउफोरा गोरा जायोना थेवब्लाबो रोसिखौनो जागोन दे दे जागोन दे नोंनो मालाबा कुकाराव मोजाङै संना होगोन र' आं लकेल दाउखौ गुरैयै बियानि नों खिन्थु मानसिया एसे लोरबां जादों दे नों जानांगोन मोजाङै नोंना जानाया बुहुद खमायदों आंखौ नुवाखै जाबायानो थायो मोनगौ मानि
आं आरो नोंनिख्रुइ बुरैसिनद्राय जाबायना बुरैनायखाय जानोनो सुखुलाहाय ओंखामफोरखौबो उखैनायानो थांला। ए जाबासो होनबासो आरो मोजाङै थाबावगोन। मोजाङै जाहाय बियानि होमबानिया आरो जोरबावगोन। इस बा दे आङो मुलिखौ नोंनो लायना होफैनि र'। नोंनिया टाइमानो बारग'ला लांबायहाय। आंबो दहाय बुंनो बावगारबाय। औहाय बियानि आंबो बावोना मानसिया बुरैनायखाय बावग्रा जाबाय। र' आं लायनि र'। बियानिया जोबोद जोथोन लायोहाय जोंफोर सानैखौ मासे मोजां। फिसाजोआबो जुदि बेफोरबायदि गियान गोनां जानाय मोनबा बेसेदि मोजां मोनगौमोन आं। बेफोरबायदिसो बिहामजो मोननांगौहाय। आंनिया आरो खाफालानो गाज्रि। बियानिखौ मोजां मोनबा मा जानो बिहामजोखौसो मोजां नांगौमोन। बे बियानिखौलाय बेसेथ' मोनबाय थानो दे। बेथ' फैनायानो नङामोन रामसिंआ दं होनना लाबोनायखायसो फैबाय। गांजेमा गोसोमालाय माथो गियान गैथारा बिमायालाय माथो गियान गोनांथारहाय। बिदिसो जानांगौमोनहाय गांजेमा गोसोम रानिया। नाथाय जोंनिया बियानियासो मोजांथार आंखौबो अनसैहाय रामसिंखौबो थाल लासोयो। न'आवनो गिग्रा जाबाय आं थानो बै फाफ्लि जांगिलाखौ गिनानै। मानो फैफिननांगौ दे बियो न'आव? आइया माला सफैयो दा आइखौनो नेबाय दं र' आङो। गिनाय मोनोना बाल दाखुबायसो मानसि मार्डार खालामग्रा। आंखौथ' बिसोरो बुथारदोंमोन ना दैयावनो आंखौ हगार हरदोंमोन फासायहरदोंमोन। जेनथेन आइया आंखौ मोननायखायसो नङाबाथ' आं थैनानै थांगौमोन। बेफोरबायदि मानसिखौ बोरै गिया जानो दे। दाबो एसे बोरैबा मोनो आङो। नागारनायाव गैया खिन्थु। आंथ' सिखा रुवा खदाल खाथियावनो लाखायो दानियाबा। दंखायोआनो आंना न' सिङावबो दंखायो। फैबानो सिखा रुवाखौ लाखागोन आं। थेवब्लाबो गिनाय मोनोहाय हौवा मानसिना। बेफोर गासैबो बै रांखावरिनि थाखायनो जाजोबदों। माबायदि जातनि हिनजावमोन बेयो? माबायदि बिमामोन बेयो? खेबथाम खेबब्रै हाबा जाग्रा गावनि फिसाजोखौ बुथारग्रा। इसोरा आंनो मानो बेफोरबायदि बिमा हरनाय? सेलब्रायाबो बिमाखौनो सैला। बिमानि थाखायनो फरायनाय सरायनाय गारनानै खामानि मावनोसो थाहैबाय। बिसोरा सोर मोजां मोनगोन देनाय बेफोरबायदि मार्डारार बिमाफोरखौ? जायबाबो गिगोन ना। आंथ' बे रांखावरिखौ नुबा ओरैबायदि बुनो लुबैगोन। आइया मानो सफैला? दाब्ले आब' लानायावनो थांना थाहैनोसै खोमाहाय आङो। माबा बोरैबा मोनबाय दङ। फदनो फैना होननानै आंखौ जुदि देनानै थांबा गैलालै। सफैबाय र' आङो। ए सफैबाय दासो गोसोखौ स्रां मोनबाय आं। नङाबा बोरैबा गिसोम गिसोम मोनबाय दंमोन आं आयै। आंहाबो एकदम बोरैबा मोनबाय थायोहाय। बेनिखायनो आं बुंदोंना आं गैयाबाथाय नोङो दाब्ले आब'मोननि न'आव थांना थाहैनांगौ। दा नोङो आरो मैगं थाइगं फाननो थांबाय थायो। बेसेथ' बिसानोबो थांबाय थानो। मा जानोखाय नोङो गियोबा थांनांगौ आरो दरजाफोरखौ मोजाङै मारिना थानांगौ। औ आयै आं दरजा मारिनानै दंखायोमोन। नै दानि बावसो दरजा खुलिनानै बाहेरायाव फैदों आं। बाहेरायावबो ओंखारनो लुबैयोना। दे आइ माथो खालामबावनो आरो। पाप्पिफोरनि थाखायनो बेफोरबायदि जानांगौ जाबाय। नङाबाथ' जोंफोर बिमा फिसा सानैबो बेसे खुसियै थायोमोन। औलै आयै पाप्पि जांगिया फैना होनानै एसेबाबो बोरैबा खालामना होबायना जोंफोरनि गोसोफोरखौ। हाजारबाबो एसे बोरैबा गिसोम गिसोम मोनबाय थायो गोसोफोरखौ। औलै आयै मा साहसआव फैदों बे जांगिलाया? एसेबो गिनायबो गैया लाजिनायबो गैया। मोनथियाथ' बोरैबा टाइपनिखा मानसिफोरानो। बे रांखावरियाबो बिबो सानैबो समायसोदों। औलै आयै पाप्पिफोरा दाबो थैनोबो रोङाखै माथो। आंलाय थैबायसो सानदोंमोन। बै रांखावरिखौबो थैबासो मोजांसो मोनगोन आं। आंथ' गाबाबो एसेबो मोजांसो मोनगोन मिनिगोनसो। मोजां बिमा मोनबा बेफोरबायदि बुंजागौमोन ना। बुंजायाथ' आरो आयै। मा जातनि मानसि थायो बे आयै। आरो गाव गावनि असे बिमाफोरानो बेफोरबायदि बोरै खालामनो हागौ गाव गावनि गथ'फोरजों? मोनथियाथ' आइ बोरै बिदि आंबो साननोनो हाया। आइ बिखुनजोआ माथो जोबोद गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि संनो रोंगौलै। औ आबा आंबो जोबोद गोथाव मोनो। दिनैनि अनला ओंख्रिया जा गोथाव जाखादोंमोन। औ आबा आंबो जा गोथाव मोनथारदों। नाथाय बेदरखौसो अरनो हायाना मोजाङै जानो हायासै आङो। थेवब्लाबो रोसिया ओरैबायदि गोथाव जादों। ओमफ्राय आयै जोबोद मोजां नङा आइ बिखुनजोआ जोबोद जोथोन लायो। नोंखौबो लायो आंखौबो लायो। दाखालिबाबो आंखौ हर मानि आंखौ थांनानै नायहैदों लोमजानायाव। थांनानै दै लुदों खर'आव मुलि हैदों। गावगाया उन्दुलासिनो बेसेबा हराव आंखौ नायनो थांबाय थादों बियो। बारा जाबाय नामा होननानै उन्दुखौनो लायाखैमोननो। ए आंना बियाना जोबोद मोजांहाय आबा। बिहामजाबो बेफोरबायदि जानाय मोनबा बेसेदि मोजां जागौमोन। नों मिथिगौ ना रामुसिं आंखौ मोनसे खामानि मावनो होआ बियानिया।
आङो अबेबा समाव थाङोना बेजों खामानि मावना हैनि र' मोनसे मोननै होननानै नाथाय जेबो मावनोनो होआ मैगंबो हानो होआ माइरंबो सुनो होआ बियानि मुलिखौ जाबायना जायाखै जायाखैबा आङो लाबोना होफैनि जाबाय दे बियानि मुलिखौ जाबाय एबारो बावाखै आङो ओमफ्राय बिजामादैयालाय मुलिखौ जाबायना जायाखै जा नोंना लोमजानाया बारा मोजां जायाखैना जाबाय दे आइ बिखुनजो बा आइ बिखुनजो दिनै खिन्थु नोंनि ओंख्रिया जोबोद गोथाव जादों दे आं जोबोद गोथाव मोनदों दा जाबावगौलै दंबावोना गैला गोथाव मोनदों आरो दङ दे जानो हागोन दे आंबो गोथाव मोनदोंथ' बियानि दे नोंबो जाबावनो हागोन दे एसे बुरजायैनो संखादोंमोन ना बेदराबो एसे बुरजा साबना 3 फुवा मानि जागौमोन जों आरो साथामजों अबावलाय 3 फुवा जानो हागोन दंबावो दे आधायानो दोनखादों आङो औ दायो जाबावनांगोनलै जोबोद टेस्टि मोनथारदों आङो आइ बिखुनजो बिदिनो संबाय था आरो समफोर जाबावनांगोन र' लकेल दाउजों अनला नङा एबार सबायजों जागोन इस देहाय दे जानो हागोन दे बियानि दसे उन्दुहैथां जाखांबाय लोंखांबाय दसे जिरायथ' उन्दुहैनि र' बियानि नोंबो दसे जिरायहैथां दहायनिफ्रायनो मावगासिनो आङो उन्दुथ'आ र' मोनसे खामानि दङ मावनि बेसेथ' मावबाय थानो जिरायनोबो नांगौ उनाव मावनो हागोन दे बियानि दसे रेस्ट लाथ' नाङाहाय बियानि आं उन्दुनो ओंखाराखै ओरैनोबाबो आं सानाव उन्दुनायनि अयभास गैयायानो दे माने खामानिया जाबाय हाग्रा एसे रज'दोंहाय उनथिंजाय एसे हाग्रा रज'दों बेखौनो फुहैनि र' आं दसे थानानै एस दे होमबालाय आङो उन्दुहैनोसै होमबा बियानि नों उन्दुआबा दे थां हा नोंलाय नों उन्दुआ होमबा आं दसे उनाव उन्दुगोन र' मुलिखौ जामारबायबा नोङो औ जामारबाय दे जाबाय था बिदिनो सम सम आइ बिखुनजोनि महरखौ गांजेमा गोसोम बायदिसो नुलायलाङो आं गोसोआ गुरलाब मावखांलायो जारौखौ खेबसे बिलिरगौमोनलै दाथ' बे न'आव थांनो नागिरबाय मालाथ' आरो बिलिरनो मोनबावनो र' लिंहरनि र' जारौखौल' लिङा माबा बै दुमफेखौबो लिंगोन सानैखौबो लिंगोन ओमफ्राय दुमफेखौ माबा मोनसे लायनो थिनहरगोन ओमफ्राय बेयावनो सानसेखौ लानांगोन लिंहरनि र' आइ दुमफे ओइ जारौ ओजों फैलाय सानैबो फैनाय आइमोन ए फैदों सानैबो मायोमोन आफा मानोबा आरो लिंहरलायखो आब' फैनायखायसो फैदों आं नङाबा फैयामोन आइ दुमफे आइ जारौ दिनै आङो नोंसोर सानैनि आखाइजों सावनाय पकरा जानो जोबोद लुबैथारदोंलै आरो मालपुवा आइ दुमफे नोङो पकराखौ साव बेनिफ्राय आइ जारौआ सावगोन मालपुवा एहे जागोन दे आफा सावगोन माला सावनांगौ आफा ना दानो सावनांगौ औ आइ दानो साव थां आइ र' आइ जारौ रुनाय रथ'नाय मायो बुं आफा ए जारौ नोंनि खर'आव एम्फौ सोमु मा एम्फौ सोमु अबाव खर'आव ए आं आब'खौ बोखाना होनो र' नाङा जारौ आं बोखाना होनि फै ए जोबा दिगदार जागोन आरो अरबाबो दिगदार जागोन मिथिगौ ना बिसा अरबा माथो फाग्ला फाग्लि जायोनो फैनाय आं माबाना होनि हर लाबो मा बिसा अरबा फाग्ला जायो औलै आइ फै आं बोखाना होनि बेनो गिदिरथार नों गन ला आफा गन नङाबा माबा मोनसे बुस्थु ला बिदि आखाइजों माबाबा नोंनावबो जोगोन ना दे आं माबा मोनसे लानानै माबागोन दे नों मानसिया फैग्रोनाय दे आफा थाबैनो बोखाना हो आं गिबाय आयौ मासे मोजां गुरि दांनो आयौ दे आफा मा नायबाय थाखो र' एम्फौनि खारथिंगासिनो नै आं खुदुमना होनोसैलै खेबसे आं हाला थानो कन्ट्रल गैला आफा नोंलासो आफा नों बेफोरखौ मा खालामदों एम्फौ समखौ बोखानो हानायनि माने खुदुमना होबाय आरो ना जेबो नङा बिफा नालाय अननो ओंखारो आरोलै फिसाजो नालाय नोङो आंनि सना फैबाव अनबावनि नोंखौ लाजि गैयै साला नोंनि मतलबखौ मिन्थिखायो आङो मिन्थिबाय नों मोजां मानसि नङा आफा नोंखौ खिन्थाना होगोन आं आइमोननि सिगाङाव नों एथ' गाज्रि नों गोरोन्थि बुजिदों आरो नोंसा आइमोनाबो आंखौ बिदि नङा होनना फोथायखायोलै जारौ नों सासे आखल गाज्रि मानसिसो आं बे न'आव 1 मिनिटबो थाबावला आं दिनैनो दानो थांगोन थांनाङालै जारौ थांनाङा
आं बोरैबा मोनगोन नों थांबाथाय नोंखौ जोबोद अननो ओंखारो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो माने नोंखौ फिसाजो नालाय नोङो आंनि बेनिखायनो जोबोद मोजां मोनो आं नोंखौ नों बायदि मानसि थानायावना 1 मिनिटबो थाया आं बे न'आव दिनै दानो थांगोन नोंनि मतलबखौ मिन्थिखागौ आङो नों लाजिया नों आंनि आइखौ हाबा खालामदों मिन्थिबाय आं नोंनि फिसाजो बायदिसो नों आंखौ दिनै बेफोरबायदि खालामदों इसेबो लाजिया नोंखौ आफाखौ बुंजाखाया नोंखौ बेनि थाखायनोथ' नोंखौ इसोरा खरा खालामना होदों बांद्राय गाज्रिखायनोथ' नों खरा मानसियानो बेफोरबायदि आरोबा नोंनि आथिङा जुदि मोजां जानायमोनबा नों बेसे मा जाबावगौमोन लाजि गैयि बे न'आव थाला आङो दिनैनो ओंखारलांगोन जारौ आइ जारौ थांनाङालै थांनाङा दाय थांसिगोनसो थेवब्लाबो खेबसे खुदुमनो मोनबाय दे वाव मा एसे गोदै नोंनि खावलाया मा एसे मोजां खुदुमबावगौमोन आं नोंखौ मोनबा हरसेया खुदुमबाय थागौमोन आङो थेवब्लाबो नों थांबा आं बोरै थागोन दे नोंनि मोखांखौ नायनानैनो आं गोसोखौ स्रां मोनोमोन